खुलुमबाय। रिलाइभ निउज 24 नि स्टुडिय'आव रादाबखौ फरायदों आं प्रिया बसुमतारिया। गाहाय रादाबफोराव दं काजोलगावआव BPFनि मटर साइकेल रेली, BTCनि सेथि खोन्दो बिसायख'थिया जोबबाय। खाम्फा बरग'यारिया रिलाइभ निउज 24 निसिम गाहाम हामलायथि बावहरदों। दिनै आबादारिफोरा भारत बन्द खालामदों। 13 नं काजोलगाव बियाबनि सिङाव थानाय काजोलगावनि गेलेग्रा फोथारनिफ्राय दिनै BPF हान्जानि बिसायख'थि फोसावनायनि मटर साइकेल रेली खालामदों। बे रेलीखौ आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्मआ दैदेनदों। मटर साइकेल रेली जोबनायनि उनाव काजोलगावनि सालजरायाव बिसायख'थि फोसावनायनि मेला खुंजायो। सेथि खोन्दोनि BTC बिसायख'थियाव गासै 13,59,020 भटारफोर दंमोन। बेनिनो उदालगुरिनि मोन 10 बियाबाव 75.4 जौखोन्दो भट गोग्लैदों आरो बाक्सानि मोन 11 बियाबाव 75.42 जौखोन्दो भट गोग्लैदों। 14 नं चिरां दुवारनि बिजाथि BTCनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरग'यारिया रिलाइभ निउज 24 निसिम गाहाम हामलायनाय बावहरो। जोंनि बड'लेण्डआव स्ट्रं मेडियानि प्रयोजन दं। इलेक्ट्रनिक मिडिया दिनै समाज फोसाबनाय जायगायाव समग्र एवारनेस लाबोनाय बिभिन्न फिल्डआव बेयो जोबोद दिनै खामानि मावो आरो बेखौ जों प्रयोजनथार। रिलाइभ निउज 24 होननाय मोनसे निउज चेनेल दा सापागुरि BTCनि सिङावनो जि खुलिबाय बेयो जोबोद मोजां जाबाय। गोबां मानसिफोरनि बा ओनसोलाव गोबां धरननि मेसेज पाब्लिकनो होनो हागोन। आङो रिलाइभ निउज 24 नि सालायग्रा बिथांमोननो आङो कंग्रेचुलेसनबो होयो आरो बेनिफ्राय पाब्लिकनि सार्भिसनि मोजां खामानि मोनगोन होननानै आसा खालामबाय। दिनै भारत बन्द। दिनैनि बे बन्दखौ आबादारि आफादफोरा मिरु सरकारनि मोनथाम आबाद आयेननि हेंथायै होदों। आबादारि आफादफोरनि बन्द होनायाव इमारजेन्सि सार्भिसफोरखौ खुला खालामनानै होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।